हेलो एवरीवन गोदान मोनसे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसे गासैखौबो बरायबाय लोगोफोर दायो नोंथांमोनाथ' भिडियोनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडियोखौ लानानै फैदों लोगोफोर जोर फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै मिसाइल मोसाहारिनि स्ट'री स्क्रिप्ट डाइरेक्शन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायावहाय आपडेट लानानै फैदों लोगोफोर जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल स' ओमफ्राय लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय मनालिसा रिंकुमनि जेसास केरकेटारि राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर आरो नोंथांमोना गोबांथार फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे बर' सावथुनाव नुनो मोनबाय थाखादों लोगोफोर थ' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन नङा होनबा लोगोफोर आरो नोंथांमोना गोबाङानो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 4 सिम रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना गोबाङानो नायखादों आरो नुखादों आरो नोंथांमोना गोबाङानो नायनानै बे बर' सावथुनखौ पार्ट 4 सिम सापर्ट खालामबाय थादोंमोन स' लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन गोबाङानो कमेन्ट्सबो खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 5 आ फाइनालि बावैसो रिलिज जानानै थांबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रिंसार ब्रह्म चेनेलावहाय बयबो नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 5 खौ नायखांनायनि उनाव आरो पार्ट 6 खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जायो नङा होनबा लोगोफोर स' लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 खौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय नामा जुदि नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 6 आबो थाबैनो रिलिज जागोन रिंसार ब्रह्म चेनेलावनो नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ पार्ट 5 सिम नायनानै बयबो अनसायदो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना थाबैनो बेनि पार्ट 6 खौबो थाबैनो नुनो मोनो 1 उइकनि गेजेरावनो बिथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्म चेनेलावनो बिथांमोना बेनि पार्ट 6 खौबो रिलिज खालामनानै होगोन स' नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नायनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना जुदि नायाखैब्ला बयबो नायनानै सापर्ट खालामहैदो लोगोफोर स' लोगोफोर लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां माखासे मोजां बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव थाबैनो मिथिबाय थायो